गाबोननि जानो गोनां हाबाफारिनि खामानिफोरा जोंना फ्राय जाफ्रामजोब्बायानो होनजायो एसे एलाल'सै ओमफ्राय जोंनि हाबाफारिया गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्राय जागोन आरो गेवलां मेला 11 रिंगानिफ्राय जागोन बेयावनो जोंना गोबां गेदेमा आलासि बिथांमोना नुजाथिफैगोन बेनिखायनो खाथि खालानि रायजोफोर आरो उन्दै गेदेर लाइमोनफोरा नुजाथिफैनो आंनि गोसो गोरबोजों खावलायदों जाहाथे गोबां गिदिर गिदिर आलासिफोरा जोंनो मा मोजां मोजां बिबुंथि होयो बेखौ खोनासंनानै जोंनि माने लाइफआव आगबारिलांनो हागोनखौ माने बिथांमोना जोंनो गियान होलांगोन बेनिखायनो नुजाथिफैनो आं नोंथांमोनखौ खावलायदों आरो जोंना बेयाव हारिमु बिलिफाङाव जोंहा गोबां मा होनो बेयाव हारिमु बिलिफाङाव जोङो गोबां जाखांफुनाय देंखोगिरिफोरखौ जोङो हांख्रायहरदों बेयावनो जोंना फैगोन मुस्रि टुक्रेश्वर बर' मुस्रि आगोमा बसुमतारी मुस्रि रुंखां खेरखातारि मुस्रि बिपिन खेरखातारि थरायना पुर्निमा बसुमतारी थ' नोंथांमोनाबो हारिमु बिलिफाङावबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोनखौ जों खावलायहरबाय गोजोन्थों। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिदों बेखौनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोर खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि गौथुमनि नैथि बोसोरसालिया जथुमाखौ सिमेन्ट-सापरि हालामनि संखं हालामनि बे रंग मन्चआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों बियो जोंना अलरेडि 100% जाबाय होनना बुंनांगोन लाहार फाहारा दा बेयाव जों माखासे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों बैफोर हाबाफारियानो जाहैबाय जोङो गिबियावनो गाबोननि जे 4 जुननि गिबि हाबाफारियानो जोंहा बिफां फुलि गायनाय बेखौ गायजेनगिरि महरै जोङो बे ओनसोलनि सासे फरेस्टार बिथांखौ लिंनानै लाबोदों बेबायदिनो जोङो माखासे गोनां हाबाफारि लादों लोगोसेनो जोङो बे खौरांगिरिफोरनि जथुमानि गेजेरजोंनो लाइमोनफोरखौ जोङो मिडिया बा ससियेल मिडिया बेयाव नांथाबनानै माखासे थायो बा बिथांमोननो माबायदि नांथाबनानै थानानै बिनिफ्राय जों मा सिखायनाय आरो माबायदि खामानियाव बाहायनांगौ ससियेल मिडियाखौ आरो लोगोसेनो जोंनि खौरांगिरि जानो साननाय जा लाइमोनफोर एबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिथांमोनखौबो जोङो माखासे स्कप बा माखासे जोंनि सांग्रांथि बा माबायदि जोङो खौरांगिरि जाहैनो हायो बिनि सायावबो जोङो माखासे जि बे हाबाफारिनि सायाव जोङो माखासे बुंथिगिरि महरै बा जोङो मटिभेसनेल स्पिकार महरै माखासे हांख्रायनानै आलासि जों लेंहरनाय जादों लोगोसेनो जोंहा जिल्ला आरो सेन्ट्रेलनि माखासे जोंनि बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो हांख्रायनानै लेंहरनाय जादों लोगोसेनो जोंहा मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय हारिमु बिलिफां बेखौबो जोङो लानाय जागोन बे हारिमु बिलिफांखौ लानायनि गुबै जोंहा थांखियानो जाहैबाय जोंनि बे ओनसोलनि जाखांफुनाय जाहाथे लाइमोन बिथांमोना सिंगार जानो एबा देंखोगिरि जानो ओंखारबोदों बिथांमोना गुबुन बे माखासे हाबाफारियाव बिथांमोना स्कप मोना बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो बे हारिमु बिलिफाङाव खाबु होनानै जाहाथे सासे मोजां सिंगार जाहैनो हायो सासे जाफुंसार सिंगार जाहैनो हायो बा फेमास सिंगार जाहैनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोनखौ बेयाव स्कप होनानै जोङो खन होनाय जागोन बिनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो गुरैयै खावलायदों।